बडो लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस आपडेटआव दङ एनडिएफबि लख्रा बसुमतारीनि बिमानि मेगनाव मोदै। बर' हारिनि थाखाय गावखौ बावसोमबोनाय लोगोसे 13 बोसोर जोबथेसालियाव जोबजानाय एनडिएफबि लख्रा बसुमतारीया थांनाय 9 एप्रिल खालार खालि उदां जादों। उदां जानाय जोहोलावनि अनसुलि बिमाया गावनि फिसाज्लाखौ जोबथेसालिनिफ्राय उदां गनानै न' फारसे फैनो मोननायखौ गोजोननाय फोरमायदों लोगोसे अनसुलि बिमानि मेगनाव मोदै गदों। नैथियाव दङ उदालगुरि जिल्ला एबसुआव अनजालि बसुमतारीखौ बुथारग्रा दायनिगिरिखौ हमनो दाबि खालामदों। थांनाय 9 एप्रिल खालि उदालगुरि जिल्लानि अनजालि बसुमतारीखौ दरंनि दैफाम होननाय जायगायाव लांनानै खास्रि बिस्रि बुथारनाय जाथायखौ लानानै उदालगुरि जिल्ला एबसुआव खौरांगिरि मेल खुंदों। खौरांगिरि मेलनि गेजेरजों अनजालि बसुमतारीखौ बुथारग्रा दायनिगिरिखौ हमनानै साजा होनो दाबि खालामो। लोगोसे अनजालि बसुमतारीनि 5 बोसोर बैसोनि गथ'नो थांना थानायनि राहानि थाखाय आसाम सरकारनिफ्राय अनसुंथाइ दाबि खालामदों होनना बुङो। दायनिगिरिखौ हमनानै साजा होनो थाखाय 24 घन्टा सम होयो आरो 24 घन्टानि गेजेराव जुदि दायनिगिरिखौ हमनानै साजा होआब्ला उदालगुरि जिल्ला एबसुआ गुबुन गुबुन दल संगठनफोरखौ लोगोआव लाफानानै जोङो गणतान्त्रिक भाबै आन्दोलन खालामनो थाखाय जोङो आसाम सरकार आरो पुलिस प्रशासननि खाथियाव जों दाबि दैखांनानै होनाय जादों होनना रोखा बुंथियो। थामथियाव दङ रन्जन दैमारिया उदां जानायनि लामायाव। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि बिर जोहोलाव रन्जन दैमारिनि जोबथा हियारिंआ जानानै फैनायनि लामायाव आरो बे खेबाव बेल होनाय एबा मोननायनि बाथ्रा फैया जायोब्ला थोंजों जोबथेसालिनिफ्राय उदां जानायनि लामायाव फैनो हागौ होननानै खौरां मोननाय जादों। बे खौराङा बेसेबां सैथो बेखौ समासो मिथिसिगोन। ब्रैथियाव दङ प्रमद बर'आ बुंदों रन्जन दैमारिजों लोगोसे एनडिएफबिनि केडारफोरा थाबैनो उदां जागोन। बाक्सा जिल्लानि तामुलपुराव खुंफुंनाय बर' थुनलाइ आफादनि 60थि बोसोरसालिया जथुम्माया मैया जोबनानै थांबाय। मैया जोबथा सानाव BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बेखेवगिरि महरै बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सोंथियाव बर' हारिनि बिर जोहोलाव रन्जन दैमारि बिथाङा BTR गोरोबथानि गेजेरजों थाबैनो उदां अख्राङाव गिदिंनो हागोन। BTR गोरोबथानि उनाव रन्जन दैमारिजों लोगोसेनो एनडिएफबि केडारफोरनि दायखौ फोजोबनो थाखाय दासिमाव केसफोरखौ नायबिजिरगिरि 4 आलादा रोखोमनि बिजिरसालि फसंनाय जाबाय। सरखारि उखिलफोरा गोरोबथानि रादाय बादियै जाबसिननानै होनाय केसफोरखौ मोनसे मोनसे बोखांना लाफिनगोन आरो जोबथारनायाव बे केसफोरा थाहैनाय नङा अब्लानो रन्जन दैमारि बिथांजों लोगोसेनो एनडिएफबि केडारफोरा उदां जागोन होनना रोखा बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।